बिटिसि एसेमब्लिनि अटम सेसन जानानै थांबाय बे अटम सेसनाव जोङो सावरायनो थाखाय 50टा जोङो प्रश्न उत्थापन खालामदोंमोन आरो बे प्रश्नफोरखौ रायलायनो थाखाय जोङो साननै बा सानथामनि हाबाफारि लाजानो लुबैदोंमोन किन्तु बिटिआर सरकारा मात्र सानसेल' समय लानानै दिनैनि अटम सेसनखौ बारहोबाय तो जोंहा गोबां माने समस्यानि सायाव बिसयनि सायाव रायलायनांगौ दङमोन दा रायलायनायखौबो बिथांमोना माने खुनु प्रायरिटि होआलासेनो दिनैहाय खालि अटम सेसनाव एडिशनेल बाजेट एप्रुभ खालामनानै लाबाय आरो 8टाल' प्रश्ननि सायाव बिसयनि सायाव रायलायनाया जानानै थांबाय दा जोंहा बिसेसकै माखासे बिसयनि सायाव जोंहा रायलायनांगौ दंमोन दा बेफोरनो जाहैबाय मुलथे जे ट्रिप होननाय मोनसे एनजिअ बिटिआर सरकारा मोनसे ट्रिप होननाय एनजिअखौ बिटिआरआव अफिस सालायनो थाखाय कन्ट्राक्चुएल बा कन्ट्रेक्ट खालामनानै बिथांमोना खामानि मावबोबाय थादों गासै बेवहाय अफिसारफ्रा गासै 94 जन माने बेवहाय एपइन्टमेन्ट खालामनानै बाहेरानिफ्राय गुबुन जायगानिफ्राय बिथांमोना बबे केटेगरिनि बबे लेभेलनि एक्सपिरियेन्स एडमिनिस्ट्रेशन मा लेभेलनि बिथांमोना मा दङ बेखौ जोङो हयथ' बुजिजोबनो हायाखिसै अब्लाबो 94 जन बिथांमोना ट्रिपनि अफिसार स्टाफ बे बिटिसि एरियायाव खामानि मावगासिनो दं दा बेवहाय जिथुनाखि बिथांमोननि सेलारि बे सेलारिखौ नायनानै जों बागदावदों जे दिनैहाय हयथ' बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारियाबो माने बिसिबां माने लाख थाखा दरमाहा बाहायो किन्तु बे बिथांमोननि जिथुनाखि सार्भिस बे सार्भिसा जाहैबाय स्टार्टिं साख्रि खारन बिथांमोना बबेनिफ्रायबा डिपुटेसनाव फैयाखै बबेबा साख्रिनिफ्राय प्रमोसन लानानै फैयाखै बा बहानिफ्राय बा बिथांमोना ट्रेन्सफार लानानै फैयाखै बिथांमोना 100% निउलि जइन जादों बे दरमाहाया बबे प्रिन्सिपल बबे सार्भिस रुलनि बा बबे माने नियमखौ लानानै सार्भिस रुलखौ लानानै बिथांमोननि दरमाहाखौ फिक्स खालामनाय जादों जोङो बेफोरखौ जोङो प्रश्न खालामदों दिनै जोंनि प्रश्न बे 1,25,000 सासे मानसिया स्टार्टिं बिटिसिआव खामानि मावनायावनो बोरै दरमाहा होनो हायाखै बिथांमोननि साख्रिया बबे माने सार्भिस रुलजों गभार्न जागोन स्टेट सार्भिस रुल ना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट सार्भिस रुल ना सेक्रेटारियेट माने सार्भिस रुलजों गाइड जागोन कोनो माने माबा गैया कनफिउज बिथांमोना मास मोनसेयावनो माने 36 लाख 36 लाख माने 50,000 खरस खालामो दा बे खरसखौ बिथांमोना रेभिनिउ माने बिटिसिनि मेसेलिनियास रेभिनिउ कालेक्सननिफ्राय माने होयो होननानै बुंदों दा बे नों आं जोंनि जिथुनाखि रेभिनिउ बिटिसि गभर्नमेन्टआ जों होनाय जिथु रेभिनिउ बे रेभिनिउखौ दिनै बिथांमोनासो माने उपभोग खालामगासिनो दं इयारलि बिथांमोननि दरमाहाया 4 कौटि 38 लाख माने खरस जागोन दा बे खरसजों जोंहा मा माने आउटपुट मोनगोन जों बिथांमोननिफ्राय मा इनपुट लानो हागोन बेहाय जोंहा सन्देह दं आरोखि दा बेफोरनि सायाव बिथांमोना रायलायनो थाखाय माने माबा गैया बा मा होनो साहस गैया बिथांमोना बेफोर माने प्रश्ननि सायाव दिनै रायलायनो थाखाय बिथांमोना खुनु जोंनो स्कप होआ दिनै नोंथांमोना बयबो बुजिगौ जे 1,100 CSB
selected non CSB selected गासै गेस्ट हाउस BTC सेक्रेटारि अफिस बड'लेण्ड गेस्ट हाउस साब डिभिजनेल गेस्ट हाउस एन्ट्रास्टेड डिपार्टमेन्ट माने जोंनि ट्रेन्सफार डिपार्टमेन्टआव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव मावनानै थानाय आरो एन्ट्रास्टेड डिपार्टमेन्टआव नन CSB सेलेक्टेड केन्डिडेटफ्रा दिनै खामानि मावगासिनो दङ दा दिनै बिथांमोननो सोरनोबा दरमाहाखौ होगासिनो दं आरो बबेबा ग्रुपनो दिनैसिमबो माने 1.5 बोसोर जाबाय खामानि मावजेननायनिफ्राय बिथांमोना दिनै गरसेबो फैसा बा दरमाहाखौ होआखै दा बेखायनो जोङो BTC गभर्नमेन्टनो जोङो बेखौनो अनुरद खालामनो थाखाय जोङो प्रश्न खालामदोंमोन जे सोरनोबा पेमेन्ट होयो आरो सोरनोबा पेमेन्ट होआ मानो माइगाब आरो मानो जुजाइ खालामनाय जादों जों बेखौ जों सोंदों आरो दिनैहाय सोरबाया मोनो आरो सोरबाया मोना मानो बिदि खालामनाय जादों जों बिनि सायाव बिथांमोनाव जोङो प्रश्न खालामदोंमोन नाथाय बिथांमोना बे प्रश्ननि उत्तर होनो थाखाय साहस गैया दा बिनिफ्राय जिथुनाखि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि एपइन्टमेन्ट होनायनि खेत्रआव दिनै BTC आ 2020 आव गठन जाबाय BTR गभर्नमेन्टआ गोदान गभर्नमेन्टआ 2021 तारिखनि 25 नभेम्बराव पार्सनेल डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसाम प्रिन्सिपाल सेक्रेटारि बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट आगोलनि WPTBC डिपार्टमेन्ट आसाम गभर्नमेन्टआव मोनसे सिटिक लिरदों बे सिटिकआनो जाहैबाय जे नोंथांनि माने कन्ट्रलाव थानाय डेट मिन BTC एरियायाव एन्ट्रास्टेड साबजेक्ट बा डिपार्टमेन्टआव बेसेबां थार्ड ग्रेड पोस्ट आरो फोर्थ ग्रेड पोस्ट आरो गेजेटेड पोस्ट खालि दङ गासैखौबो हरजोबनो माने हरनो थिनदों आरो बे माने रिफारेन्सआ जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि डिसिसन मथे गासैबो आसामाव सारा आसामाव माने जिथु थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड आरो विभिन्न माने केटेगरिनि जिथु पोस्टफोर बे पोस्टखौ सारा आसामाव सिंगल रिक्रुटमेन्ट बा सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट कमन माने रिक्रुटमेन्ट पलिसिजों फिलआप खालामनायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ डिसिसन लादों बै भेकेन्ट पोस्टखौबो फिलआप खालामनो थाखाय नोंथांमोना जोंनो बेसेबां पोस्ट दं बेखौ हरनांगौ होननानै स्टिक हरदों आरो बे स्टिकनि रिफारेन्स लानानै वेलफेयार डिपार्टमेन्ट वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जोंनि आरो गोबां स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खोथा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि जिथुनाखि माने थांनाय एसेम्ब्लियाव जेरखम जोंनो खोथा होनाय मथे दिनै BTC गभर्नमेन्टआ बेखौ मावफुंनो हायाखै दिनैहाय जोंहा गोबां माने LP ME हाई स्कुल सिनियर सेकेन्डारि जुनियर कलेजफोर माने भेन्सार जानानै दङ बे भेन्सार जानानै थानाय पस्टफोरखौ थाबैनो जाहाथे जोङो फिलआप खालामनो माने प्रभिन्सियेलाइज खालामो बिनि सायावबो जोंहा निस्सय रायलायनांगौ दङमोन आरो बेखौ रायलायोमोनब्ला निस्सय दिनै BTC ओनसोलाव थानाय जिथु नन प्रभिन्सियेलाइज स्कुल कलेजफोर दङ बेफोरखौ जोङो थाबैनो आसाम सरकारनि दृष्टिगोचर खालामनानै जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि हाबाफारिखौ एसे दावगाहोनो हायोमोन दिनै जोङो नुबाय जे सारा BTC आव माने बेसेबां स्कुलाव पोस्ट खालि जानानै दं बेफोरनि सायाव जोङो दिनै प्रश्न खालामदोंमोन आरो बेफोरनि सायाव जोङो दिनैहाय बे भेकेन्सि जानानै थानाय LP टिचार ME टिचार बा हाई स्कुल टिचार बा जोंनि टेट क्वालिफाइड माने टिचार बिथांमोननि जिथुनाखि एपइन्टमेन्ट बिनि सायावबो जोङो गुवारै सावरायनांगौमोन आरो थाबैनो एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्थाखौ लानांगौमोन दिनै बेखौबो रायलायनो थाखाय बिथांमोना रेडि गैया जों दिनै मिथिगौ दिनैहाय 350निबो बारा क्वालिफाइड टेट टिचार बेसेबांबा बोसोर बिथांमोना माने मावबोबाय दिनै बिथांमोना दासिमबो माने माबा जायाखै रेगुलार जायाखै गोबां रेगुलार जाबाय आरो दासिमबो 350निबो बारा माने
कन्ट्राक्चुवेल टिचारफोर दिनैहाय खामानि मावगासिनो दङ दिनैहाय बिथांमोना 13 मास जाबाय 13 मास जाबाय दिनै गरसेबो माने दरमाहा होआखै 13 मास जोंनि टेट क्वालिफाइड कन्ट्राक्चुवेल मास्टारफोरनो दिनै दरमाहा होयैया खुब दुखुजनक आरो आङो नोंथांमोननि मेडियानि जरियते नोंथांमोननि गेजेरजों जोङो खावलायगोन बिटिसि अथरिटिखौ जाहाथे थाबैनो बिथांमोननि मोननांगौ जिथु दरमाहा मोननांगौ जिथु माने जिथु बिथांमोननि दरमाहा बे दरमाहाखौ जाहाथे थाबैनो होयो